खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 14 जानुवारि 2026 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, मेगन गोसानि खैसाराव गोग्लैनो हागौ। साननाय हनाया फैमाल थांगोन। गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। वृष राशि, गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन। गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइ मोनगोन। गोसोआ गोजोनाव थागोन। मिथुन राशि, साना जोबोर गाहाम। साननाय हास्थायनायफोरा मोगथाङाव महर लागोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि, गोसोआव गिनाय सानस्रिया जायगा मोनगोन। खामानिफोरखौ मावफुंनो गोब्राब मोनगोन। गिदिर गोलावनि बोसोनजों सोलियोब्ला गाहाम। सिंह राशि, गोसोआ गुलाय गुजाय सानस्रिजों नाख्रेबजानो हागौ। फालांगियाव खहा जागोन। गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। कन्या राशि, नाजाथाबनायनि गेजेरजों जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। नखराव मोजां रादाब फैनो हागौ। गोजोननि हां लानो मोनगोन। तुला राशि, गोसो गाज्रि सुबुंनि फाव फान्दायनायाव गोग्लैनो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां थानाया गाहाम। वृश्चिक राशि, गोसोआव साननाय लुबैनाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंजोबना लानो हागोन। गोबां थावनि दावबायनो मोनगोन। धनु राशि, गोजान लामा दावबायनानै देहाया लोरबां जानो हागौ। गोसोआव दुखु मोननो हागौ। गावखौ मोजाङै जोथोन लानांगोन। मकर राशि, जिउनि लोगोरि लोगो मोननो हागौ। नखराव जुलिनि खोथा सावरायगोन। बयबो बाय बाहागि खौसे जागोन। कुम्भ राशि, गुबुननि मोजां हाबा मावनानै बोर मोनगोन। समाजनि सुबुंजों मान होजागोन। मोजां खामानिनि खाबु आखायाव फैगोन। मीन राशि, गोसोआव गोनो गोथो सानस्रिया जायगा लागोन। गुबुनजों सुखुयै आखु दिन्थिजानो हागौ। गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।